चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लानि बारग' एनडिपिफोरनि जथायै लोगो हमलायनाय हाबाफारि। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं निसिमा बियाबनि खयला मैला ब्लक इउपिपिएलनि मावख'आव जथायै चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लानि बारग' एनडिपिफोरा लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंलाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बारग' एनडिपिफोरनि केसनि जेंनाफोरखौ फोजोबनानै होनायनि बाथ्रा आरो फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानै माखासे गोनांथार बाथ्राफोर सावरायज्लायो। बे सावराय जथुमायाव बाहागो लाफैयो बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी, इएम रनजित बसुमतारी एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि दानसोरां नार्जारी आरो गोबां सोद्रोमाफोरा। एनडिपि एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै जों साना जे एक्स एनडिपिनिफ्राय फैनाय जों दा एक्स जाना थानाय मानसिफ्रा जोंहा मावनांगौआ जोब्बाय होननानै मोनसे समाव जोङो मोनसे डिसिप्लिनजों जोङो आफादखौ सोलिलायदोंमोन बा दावगालायदोंमोन। बेयो हारिनि थामोनथा आरो हारिनि मान इज्जतनि थाखाय आरो बर' हारिखौ गादबनाय सोबख'नाय नासयनायनिफ्राय उदांस्रि जोङो माबोरै बारग'नो हायो बेनि थाखाय। खिन्थु उदांस्रि होननाय लोगो लोगोनो बे नङा टेरिटरियेल उदांस्रिनि बाथ्राखौ आं बुंदों। माने सासे मानसिया गणतन्त्र मोनसे देरसिन हादोराव उदां हिसाबै उदां बार लानो मोननायानो बा हानायानो बे मानसिनि मोन्थाय बा गणतन्त्रनि मोनसे होनाय फिथाइ। नाथाय बेखौनो दिनै सोरबाया होनो नागिरै होननायनि जाहोनाव जोंनि सोमावसारनाया जोनोम जादोंमोन। आरो दिनैबो जों सानै एक्स एनडिपिफोरा जोंहा मावनांगौआ जोबाखै। गावनि हारिनि उदां अख्राङाव उदाङै बार लानायनि थाखाय गावनि समस्त दंनाय मानिखौ बिमा बिफा बिसि फिसा गावनि धन सम्पतिखौ नस्थ' खालामनानै सेक्रिफाइस खालामनानै जों जुदि हाग्रायाव थांनानै हारिनि थाखाय सांग्राङै दावहा नांनो हादोंब्ला दिनैबो जोङो दावहा नांनो हानांगोन। आरो बे दावहाया जोङो मेलेमनि दावहा जानांगोन, जायखौ जोङो इन्टेलेक्सुयेल वार एन्ड मा होनगोन जोङो बे वारआ सफिस्टिकेटेड वार मोनसे जे खर'नि दावहायाव जोङो दिनै बर' हारिया जेननो थांगासिनो दङ नामा? बर'आ खोब गोजाम मोनसे हारि, फ्राय 7000 बोसोर जोङो रायजो जाबोनाय मोनसे हारि आरो बर'खौ सुथुरफ्रा गाग्लि फोजोबनो नागिरदोंबाबो दिनैसिम रावबो फोजोबनो हायाखै। खिन्थु बबेबा बिथिङाव जोङो लोरबां जालांदों। बे लोरबां जानायखौ बोखांनायनि थाखायनो दिनै एक्स एनडिपिफ्रा ज' जानानै एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशनखौ दानाय जादों। आरो बे थांखिजोंनो जोङो ग्रिन रिभलिउसन आरो इन्टेलेक्सुयेल मा होनो मरेलि इन्टेलेक्सुयेल रिभलिउसन लाबोफिननायनि थांखिजों जोङो जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय खौसेथि लाबोनाय थांखिजों सम सम जोङो जिरायलायबाय थायो। बर' हारिया माबेयाव बिथिंजों थांगासिनो दङ, सोर सुथुरा बर' हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों, बेखौ जोङो जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनानै हारिनि गेजेराव माबोरै जोङो बे बुस्थुखौ फोसावनो हागोन बे बेलायैनो जोङो सावरायलायनाय जादों। आरो बे थांखिजोंनो ओंखाम बोथिसे जालायलायनानै क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्ला जथायै निसिमायाव थानाय जोंनि एक्स एनडिपि वार्कारफोरखौ लाफानानै आरो एनएलडिपि बिथांमोननिखौ लाफानानै जों जयै ओंखाम बोथिसे जानायनि हाबाफारिखौ लानाय जादों।